हेल' लोगोफोर खुलुमबाय दिनै जाहैबाय लोगोफोर से काति आरोना ओमफ्राय दिनै जोंनि गामियाव नै मन्दिराव माबा दंमोन आरो आरज दंमोन ओमफ्राय आरज गाबखांना बयबो माइनाव लांनो थाखाय रेडि जाजोबना जिरायजोबना दं आरोना गाइस माने दायो माइनाव लांनायनि सम जाबाय आरोना माने जोंना देग्लाय माइनावखौ एसे सोरां बारां हरगोन आरोना ओमफ्राय देग्लाय माने नेमखौ एसे बेलेग खालामदों आरो बेलेग बोसोरफोराव खिरखायाव लानानै लांनो फैयोमोन ओमफ्राय देग्लाय आरो जाय आरज गाबनो फैदों बिसोरनो मोनलांजोबनाय बायदि माने जयैनो हरखासिगोन आरोना ओंखायनो नै दायो रेडि खालामजोब्बाय स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला स्टार्ट खालामसै
लोगोफोर नै दायो गासिबो माइनावखौ गावबागाव न' लांजोब्बाय आरोना थिखोनानै ओमफ्रायहाय बयबोथ' लांजोबखांबाय नालाय ओमफ्राय दायो जोंनिया मा होनो माइनाव हरखांनानै आग्लायनायखौ रायजोफोरनि बाख्रियाव माने मन्दिराव जि बाख्रि दंना बेहाय सोना दोनसिगोन आरोना नै दायो लांगासिनो सोना दोननो थाखाय बिदिब्ला दिनै भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना माबोरैहाय नुदों दिनै भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बिदिब्ला बाय बाय टेक केयार